हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा BTC निफ्राय गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबावबाय बेनो जाबाय ससियेल वेलफेयारनि। दा नोंथांमोना सेलारि मोनगोन 12,000 निफ्राय 40,000 सिम पस्टआ गासै 15 दङ। 10 पासनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दा बे एप्लाइनि लास्ट डेटआ 28 अक्ट'बरसिम थागोन। अफलाइन हिसाबै नोंथांमोना स्पिड पस्ट एबा डाइरेक्ट थांनानै हैनांगौ आरो। दा बबेयाव हैनांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन आरो नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला आंनि चेनेलाव गोदान लेटेस्ट जबनि आपडेट मोननो बेनो जाबाय बड' जब इनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव। दा गोबाव खालामा जों नायगोन अफिशियेल नटिफिकेसन नायगोन बेनिफ्राय डिसक्रिप्शनाव लिंकआ दङ अफिशियेलि नोंथांमोना चेक खालामनो हागोन। दा नैबे जाबाय अफिशियेल वेबसाइट। दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना bodoland.govt.in होयोब्ला बेबादि पेज मोनगोन आरो देन बेनिफ्राय नै ससियेल वेलफेयारनि बेयाव BTC निफ्राय नोंथांमोना साख्रिखौहाय बेयाव कन्ट्रेक्चुअल हिसाबै मावनो हागोन आरो एग्जाम जागोन नोंथांमोना डिटेल्सखौ मोनलांबाय थागोन भिडिअखौल' नायलांबाय था। दा बेयाव डाउनलड मोनसे दङना डाउनलडआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो अफिशियेल नटिफिकेसन नोंथांमोना नायनो हागोन फारि फारि आरो लोगोसे डिसक्रिप्शनावबो डाइरेक्ट मोननो हागोन। डाइरेक्ट नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। दा जों बिदिब्ला नायनोसै फै अफिशियेल नटिफिकेसन जों बेयाव नायनोसै फैदो डिटेल्सखौहाय। दा बेयाव पस्टआ मिथिबाय नोंथांमोना गासै 15 दङ। सेलारिया 40,000 दङ फार्स्टआव आरो नोंथांमोना एसामिस बड' इंलिश रोंनाय जानांगौ आरो बेनि पजिसना जाहैबाय नोंथांमोना प्रग्राम अफिसार कम ससियेल वर्कार दङ। देन बेयाव पस्टआ साबा दङ। मास्टार डिग्री इन ससियेल वर्क खालामनांगोन नङाबा नोंथांमोना चाइल्ड राइट्स नङाबा साइकोल'जि नोंथांमोना बेयाव पास खालामनांगोन आरो बेनिफ्राय 3 इयार्स एक्सपिरियेन्स मोननाय दङ नोंथांमोना 40,000 मोनगोन। देन काउन्सिलर दङ सेकेन्ड पस्टआव साबा दं बेयावबो सेम क्वालिफिकेसन बेनिफ्राय सेम प्रसेस बेयावबो 40,000 नोंथांमोना मोननो हागोन। थ' जायफ्रा एलिजिबल जाबाय नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामबानो जाबाय। दा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव सासे पस्ट थागोन मानोना BTRआव मोनबा डिस्ट्रिक्ट दं नालाय बेखायनो मोनबा पस्टआ बेयाव नुनो मोनदों। दा बे साख्रिया जाबाय कन्ट्रेक्ट जब बेखायनो बेफोरबायदि हाई लेभेलनि बिनाय जादों आरो पस्टआबो हाई लेभेलनि क्वालिफिकेसनाबो हाई लेभेलनि। देन बेनिफ्राय लास्टआव दङ 10 पासफोरनि MTS अके। स' जायफ्रा MTS पस्टआव इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना माल्टिपार्पस वर्कार एबा माल्टि टास्किं स्टाफआव नोंथांमोना जुदि खामानि मावनो गोसो दङब्ला बे पस्टआबो दङ। दा बेखौ जों नायनोसै फैदो गोबाव खालामा। दा लास्टआव MTS दङ बेयावबो साबा दङ 10 पास खालामनांगोन बेनिफ्राय बेसिक कम्पिउटार नलेज बा स्किल्स थानांगौ होनना बुंदों आरो एक्सपिरियेन्सआ बेयाव 2 इयार्स बिनाय दङ। बेनि सेलेरि जाबाय नोंथांमोना 12,000 मोनगोन पार मान्थ नोंथांमोना 12,000 मोननाय जागोन आरो बिनि लास्ट डेटआ 28 अक्ट'बरसिम थागोन। नोंथांमोना मिथिखाबाय अफलाइनसो खालामनांगोन एनुवेल बाव सोनानै स्पिड पस्ट खालामनांगोन नङाब्ला डाइरेक्ट थांनानै अफिसाव नोंथांमोना हैनांगौ आरो दा बबे अफिसाव हैगोन जों बेखौबो नायगोन जोबनायथिं दङ। आरो बिनिफ्राय टार्म्स एन्ड कन्डिसन नायनोब्ला bodoland.in बेयाव थांनानै नोंथांमोना डिटेल्सखौबो नायनो हागोन आरो सम बेयावनो एग्जामनि डिटेल्सखौबो नोंथांमोना मोनगोन आरो जेब्ला एग्जाम जागोन नोंथांमोना आपडेटखौ होगोन। दा सर्टलिस्ट खालामग्रोगोन होनना बुंदों सर्टलिस्ट खालामग्रोनानैसो एग्जामनि थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जागोन बाय कल एबा नोंथांमोनाव मेल थांगोन बा नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' बेनिफ्राय बायदिसिना इन्सट्राक्सन्स नायनोब्ला bodoland.in नोंथांमोना बेयाव नायनांगौ होनना बुंदों बेयाव नायबानो जाबाय गासिबो डिटेल्सखौ मोनगोन। देन बेनिफ्राय डिउरेसना 1 इयार। दा बेयाव नोंथांमोननि पारफरमेन्सखौ नायनानै बारायगोन होनना बुंदों बेखायनो नोंथांमोना जास्ट एप्लाइ खालामग्रो बेनिफ्राय नोंथांमोना जेब्ला साख्रि मोनो अब्ला नोंथांमोना मिथिलांबाय थागोन। देन बेनिफ्राय जोंहा दानिया बबेयाव हैनांगौ माबादि डकुमेन्टस हैनांगौ बा हरनांगौ जों बेखौ नायनोसै फैदो। दा नोंथांमोना बेयाव एंगेजमेन्टआ 1 इयारबाबो नोंथांमोना बारायनाय चान्स दंखायो। देन बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ होनाय लोगो लोगो स्टेन्डार्ड फर्मावसो नोंथांमोना फिल खालामनांगोन। देन बेनिफ्राय स्पिड पस्ट खालामनांगोन नङाब्ला डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना हैबानो जाबाय। दा क्वालिफिकेसननि गासैबो सार्टिफिकेट नोंथांमोना हरनांगोन जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होथारनांगोन गांसे फट' कपि होनांगोन नोंथांमोना फट' साइन नांलाया जास्ट फट'खौ कालारिंखौ होदो नोंथांमोना। देन बेनिफ्राय गासैबो डकुमेन्टसखौ नोंथांमोना जि दङ जेरक्स कपि खालामदो बेनिफ्राय सेल्फ एटेस्टेड होनानै स्पिड पस्ट एबा बाय पस्ट नोंथांमोना हैनांगोन। दा बबेयाव हैनांगोन जों एड्रेसखौ नायनोसै फैदो। दानिया एड्रेसखौ नायदो नोंथांमोना जइन्ट डाइरेक्टर कुम CHD दङ। देन बेनिफ्राय डाइरेक्टरेट अफ वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट BTC पिन नाम्बार दङ थिथागुरि बेयाव नोंथांमोना हैनांगौ आरो डाइरेक्ट थांनानै हैबानो जाबाय जायफ्रा खाथिनि आरो जायफ्रा गोजाननि स' नोंथांमोना हरबानो जाबाय। स' बेनिफ्राय आउट अफ BTR एप्लाइ खालामनो हागोन हाया बेयाव गोबां कुइसन जानो हागौ। दा हागोन नोंथांमोना हागोन बेबायदि लिरनाय गैया BTC नि जाथारनांगौ होनना लिरनाय गैया जास्ट नोंथांमोना हैबानो जाबाय बयबो आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। देन बेनिफ्राय बेनि लास्ट डेटआ 28 अक्ट'बरनि 5 PM सिम थागोन। दा जायखिजाया लोगोफोर नोंथांमोननि बैसोआ 25 इयार्स जाथारनांगोन बेनिफ्राय मेक्सिमाम 38 इयार्स। दा 25 इयार्सनि गाहाया बेयाव हानाय नङा बेनिफ्राय गोजौसिना 38 इयार्ससिमल' हागोन। दा लोगोफोर बेनिफ्राय एग्जामनि डिटेल्सखौ नोंथांमोना सम चेक खालामदो अफिशियेल साइटआव बेनिफ्राय आंबो नोंथांमोना आपडेटखौ होगोन जेब्ला आपडेटखौ मोननाय जायो।
दा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो हानाय एसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथियो आरो एप्लाइखौ खालामो